बालाबारि अगुरि बारदै सिख्ला रंजालि बैसागु फोरबोनि खुंगा 25थि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ खुंनो थाखाय साखाफारा। फैगौ बैसागु दाननि 5, 6 आरो 7 इंराजि 19, 20 आरो 21 एप्रिल सानथामनि हाबाफारि लानानै रुफाथि मायथाइ फालिथायखौ खुंनो थाखाय साखाफारा। गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे गरेस्वर हालामनि सिङाव थानाय बालाबारि अगुरि बारदै सिख्ला रंजालि बैसागु आफादनि दैदेननायाव बोसोरफ्रोमबो फालियै फालियै देग्लाय बोसोराव 25 बोसोर आगान होबाय। बेबायदिनो 25थि रुफाथि मायथाइ फोरबोखौ बिहुराम बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै देग्लाय बोसोराव गाजा गोमजायै खुंनो थाखाय साखाफारा जादों। बेबायदिनो दिनै गाहाय सायनासालिनि लाइ खुन्थियाखौ फुंबिलि 10 रिंगायाव गायसननाय जायो। बे हाबाफारिनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो थि बुंथिगिरि महरै बाहागो लाफैगोन उदालगुरि जिल्ला जौमा फरायसालिनि आयदा फोरोंगिरि मनालिसा दैमारि बिथाङा। मोनाबिलि हारिमु आयदाखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि नयन बरगयारी आरो रबिन सिंह दैमारि, सोरांस्रि बसुमतारी, खामेश्वर नार्जारी, जिमेन नार्जारी आरो अनसुमै बर' बिथांमोना बाहागो लाफैगोन होननानै फोरमायदों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दिनै जोङो फैगौ बैसागो दाननि 5, 6, 7 खालाराव खुंनो लानाय जोंनि बारदै सिख्ला रंजालि बैसागु आफादनि 25थि बोसोरसालिया जिथु रुफाथि मायथाइ फोरबो, बे फोरबोखौ जों खुंनो थाखाय जि थाम-थिम खालामनाय, बे खालामनायनि गिबि हाबाफारि हिसाबै जोङो जिथु खुन्थिया गायसननाय, लाइ खुन्थिया गायसननाय, बेखौ जोङो दिनै हाबाफारिखौ जाफुंहोबाय। जोंनि बे ओनसोला हारिमु दिन्थिफुंनायाव जोबोद आखा-फाखा होननानै जों बुंजागोन। जों जोबोद गोजोनथाव बाथ्राया बेनो 25 बोसोरनि सिगाङावनो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा हारिमु दिन्थिफुंनायनि खोथाखौ सिन्था खालामनानै बे बारदै सिख्ला रंजालि बैसागु आफादखौ दादोंमोन आरो बै समनिफ्रायनो गामि ओनसोलनिफ्राय बेबायदि स्टेजाव लाना फैनानै बैसागो फोरबोखौ कम्पिटिशननि गेजेरजों एबा बेबायदि फिल्डआव दिन्थिफुंनायनि गेजेरजों दिन्थिफुंनो थाखाय लादोंमोन। बेनि थाखाय आं गिबियावनो बिथांमोनखौ साबायखर होगोन, जायफोरा बे खोथाखौ सिन्था खालामनानै बर' माहारिनि बैसागो फोरबोखौ बेबायदि फालिनो थाखाय बै समाव थाम-थिम खालामदोंमोन। गोजोनथाव बाथ्राया बेनो, जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब होदों। बैसागोफोरखौ जोबोद मोजाङै फालिनो थाखाय बयबो जोंखौ हेफाजाब होलायदों, बयबो बिनि थाखाय खामानि मावदों आरो जायफोर बिथांमोना जों खावलायदों, बिथांमोनाबो जों बुंनाय लेखायै जोंखौ हेफाजाब होनो थाखाय बिथांमोनाबो थियारि जादों। दा बे रंजालि बैसागो फोरबोखौ जाहाथे जों मोजाङै मोजां खुंलांनो हायो, बिनि थाखाय गासैबो बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायदों जाहाथे जोंखौ बेबायदिनो जेरै हेफाजाब होदों बेबायदि हेफाजाब होलाङो। आरो आफा अबंलावरिनावबो आङो बोर सारस्रिनो थाखाय आर'ज गाबहरदों जाहाथे जोंनि बे हाबाफारिया, सानथामनि जिथु हाबाफारि, बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जालाङो। बिनि थाखाय आङो आफा बोराइ बाथौनियाव आर'ज गाबहरबाय। रंजालि बैसागो फोरबोआ जेरैबायदि बर'नि मोनसे नागारनो हायै मोनसे फोरबो आरो बे फोरबोखौ जोङो बोरैहाय फालियोब्ला जोंनि बर' माहारिया दिनै नङा उनावबो मोजाङै थांनानै थालांगोन, बेनि थाखाय जोङो बयबो नाजायो आरो बे नाजानायजोंनो जोङो दुलाराय बर' माहारियानो रंजालि बैसागो फोरबोखौ गोग्गोमै एबा जोबोद आब्रुथियै फालिबोदों। बेनि थाखायनो जोंबो नाजादों आरो जोंनि नाजानायाबो खम जानाय नङा। दा नैबे ओनसोला हारिमु दिन्थिफुंनायाव बा बेबायदि बर' माहारिनि हारिमु दिन्थिफुंनायाव जोङो खम नङा। बे ओनसोला जोबोद मोनसे मुंदांखा ओनसोल। बेवहाय बे बालाबारि आरो उग्रि गामियाव थियाटार दिन्थिफुंनाय सोलियो, बा बे ओनसोलावनो थियाटारबो दङ, बे ओनसोलावनो कृष्टि हानजाफोरबो दङ, बे ओनसोलावनो गोबां मोसाग्रा
फावखुंगुर फावखुंग्रिफोर दङ बेखायनो बिथांमोननि दिन्थिफुंनायाबो जोंनि बे रुफाथि मायथाइयाव नुजाथिगोन आरो मोजाङै मोजां जों बिथांमोनखौ मोनसे बाहागो लाहोनायनि गेजेरजों जों दिन्थिफुंनो नाजागोन जायखिजादोला आं जोबनायाव मोनसे खोथाखौ खावलायगोन जे बे फोरबोआव जाहाथे बयबो मोजाङै जोंजों हेफाजाब होलायनानै फोरबोखौ मोजाङै खुंलायनायाव बयबो जोंखौ हेफाजाब होलायनानै नुजाथिनानै फोरबोखौ मोजां जाफुंसार होयो बेनि थाखाय आङो बयनिसिमबो आर'ज गाबनाय खुलुमहरनाय थाबाय एबा खावलायहरनाय थाबाय। बेयो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर बालाबारि औगुरि बेवहाय 25थि एबा रुफाथि मायथाइ रंजालि बैसागो फोरबो खुंनो थाखाय बारदै सिख्ला रंजालि आफादा जोबोद गोब्राबै खामानि मावगासिनो दङ आरो जों मिजिंथिदों बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव बे ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब आरो मदद होगोन दा बेखौ जोङो हास्थायदों आरो लुबैदों आरो जों मिजिं खालामदों दा बेवहाय जोङो जोंनि रुफाथि मायथाइनि जि नैबे हाबाफारि जोंनि रंजालि बैसागो बेनि जे हाबाफारिफोर बे हाबाफारिफोरखौ जोङो जोबोद मेहेर गोनाङै जोङो खालामदों आरो मेहेर गोनां हिसाबैनो जोङो जोंनि हाबाफारिखौ जोङो जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जों नाजादों। जोंनि हाबाफारिफोराव जोङो गिबि सानखालि जोङो गेलेनाय बिथिङाव बे जायगानि जोंहा गोबां जाखांफुनाय जोंहा फरायसा बा उन्दैफोर दङ बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय जोङो माराथन रेस गोजौ बारनाय गोलाव बारनाय आरो बायदिसिना बेबायदि दिरुं बोनाय बेबायदि जोङो बादायलायनायखौ जों लादों। बेनि उनाव जोङो जिहेथु मानसि माहारि हिसाबै जोङो थांना थानांगौब्ला बिफांसा आरो जों मानसिजों सोमोन्दो दङ हिसाबै जोङो बिफांसा गायनाय हाबाफारिबो जों लादों आरो जोंनि गोदोनि जि सिनियर जायफोर आफादगिरि नेहाथारि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौबो जों मान बावनाय हाबाफारि लादों। बेनि उनाव जोङो जिहेथु आथिखालनि जि जोंनि जाखांफुनाय जि मोसाखावरि बिथांमोना माने खुगा मेथाइ खननाय गोदान मेथाइ माने रोजाबनाय गोदान माने मडार्न कम्पिटिसन डान्स बेबायदि जोङो हाबाफारिखौबो जों बेवहाय लादों आरो बेवहाय जोंनि जायगानिल' नङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गोबां मानसिफ्रानो बा बाहागो लागिरिफ्रा बेवहाय बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे जोंहा बायदिसिना हाबाफारि थागोन आरो जोंनि जि गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोंनि बिटिआरनि CM गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन आरो बेयावहाय जोङो सासे एपइन्टेड स्पिकार हिसाबै जोङो हांख्रायदों बिथाङा अदालगुरि हायार सेकेन्डारिनि आयदा फोरोंगिरि बिथां मनालिसा दैमारि आब' आरो लोगोसे जोंनि स्टेट BJPनि मानगोनां आफादगिरि बिथां भबेस कलिता बिथांखौ जोङो जर'खा आलासि हांख्रायदों आरो हारिमु जोंनि जि बैसागो गेवलां मोसानाय बे मोसानायाव जोङो बर'नि सासे मुंदांखा फावखुंग्रि जों बयबो सिनायखायो बिथांखौ जोंनि रायजो राजाफ्राबो बयबो अनसायो आरो नायनो लुबैदों रायजो राजानि खावलायनाय लेखायै जों बिथांखौ लिंदों सासे मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दैमारि बिथाङा जोंनि जि गेवलां मोसानाय बे गेवलां मोसानायखौ बेखेवनानै होगोन आरो हारिमु आयदायाव जोङो सासे बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथांखौबो जोङो बयबो मिन्थिगौ बिथां नयन बरगयारि बिथांखौबो जोङो हारिमु मोनाबिलि आयदायाव लिंदों आरो बेबायदिनो जोङो जोंनि हारिमु बिलिफां आयदाखौ बेखेवना होनो थाखाय जोंनि MCLA मानगोनां पबित्र कुमार बर' बिथांखौ लिंदों आरो EM रनेन नार्जारि बिथांखौबो जोङो लिंदों आरो बेबायदिनो जोंहा गोबां आलासि दङ जाय बिथांमोना जोंनि मेलाव जों बाहागो लानो थाखाय बिथांमोनखौ खावलायदों आरो जोंनि जे मोनफ्रोमबो हाबाफारि बे मोनफ्रोमबो हाबाफारिफ्रा माने खोब माने मिनिंफुल माने बेबायदि जागोन आरो जोंनि जे प्रग्राम बे प्रग्रामाव जोङो बर'नि गुबै जे हारिमु जोङो बेखौ दिन्थिनो थाखाय जोङो नाजादों आरो थांनाय समफोराव जेरैबायदि नाजाबोदों जों बेबायदि जोङो जोंनि हारिमुखौ जों दिन्थिनो थाखाय अराय जों नाजालांगोन आङो बेखिनिखौनो बुंबाय। गिबियावनो आङो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जोङो नैबे औगुरि आरो बालाबारि ज'है खुंनो लानाय जा फैबाय थानाय बैसागो दाननि 5, 6, 7 खालाराव जा रुफाथि मायथाइ खुंनो लादों दा बिनि गिबि खुन्थियाखौ बानजाय आफादा आंनि आखाइजोंनो गायजेननाय जाबाय। आङो जोबोद गोजोननाय मोन्दों जे बे खामानिखौ मावनो मोननानै। जोंनि गोदो गोदायनि जोंहा गेदेमा बिथांमोना जिहेथु बुंलांदों जे
समाजनि मोनफा मोनफा फोरबोफोरा समाजखौ खौसे थानायाव मदद होयो खौसे जानायाव मदद होयो होनना दा जोंबो बोसोरफ्रोमबो बे रंजालि बैसागु फोरबोनि गेजेरजों नैबे औगुरि बालाबारिनि समाजा खौसेयै रायजो जाबोदों आरो खौसेयै जोङो जालांबाय थागोन बे मोनसे जोंनि जा फोरबो खुंनायनि ओंथि आरोखि ओमफ्राय जों सानदों जे थांनाय 25 बोसोरनि उनाव देग्लाय जिहेथु जोंहा रुफाथि मायथाइ खुंगोन बे रुफाथि मायथाइ खुंनायनि गेजेरजों जों मोनसे समाजाव मोनसे मेसेज होनो नाजादों बेनो जाहैबाय समाजखौ एसे फोसाबनाय जेराव जोंनि समाजाव दायो मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायनि गेजेरजों बान्था मोननो नाजानाय मानसि खम दङ माने गावखौनो मोसानानै माबा मोनसे आनजाद होनानै बेवहाय देरहासारनो लुबैनाय खम दङ ओरैनो जोङो रंजाबायनो मोसाबायनोल' लुबैग्रा मानसि दङ दा बे बिथिङाव नैबे फोरबोनि गेजेरजों जों मोनसे सानदों जे मोसाग्राफ्रा मोसानानै मेथाइ खनग्राफ्रा मेथाइ खननानै आरो दामग्राफ्रा दामनानै जाहाथे बादायनानै बान्था दा जौआ जोंखौ जिहेथु नाख्रेबदों ओंखायनो जोंनि बे मोनसे बिराद मोनसे फोरबोनि गेजेरजों जों बे ओनसोलाव जोंनि समाजखौ बोरैहाय जोङो निसा मुक्त खालामनो हागोन जौ एबा फेग्रा मुवा बेसादनिफ्राय मुक्त खालामनो हागोन दा जोङो नुनो मोनदों जे नैबे जोंनि समाजाव बे दावगाफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा बोराय बुरैनिख्रुइबो बाराद्राय लोंग्रा जाबायब्रा एखेबारे बिसोरनियावसो जोङो जौ बिरि सादा सिगारेट भां आफिं जर्दा सेखर ड्राग्स गुटखा हेर'इन गान्जाफोरखौ मोनग्रा जाबाय दा ओंखायनो जों सानदों जे बेफोर मोनसे फोरबोनि गेजेरजों जोंहा गेदेमा बिथांमोनखौ आलासि महरै लाबोनानै बे फोरबोनि लेक्सारनि गेजेरजों एबा जोंनि बिसम्बिनि लिरनायनि गेजेरजों जे समाजाव जों माबा मोनसे सोलायथाय लाबोनो हायो नामा जों सानदों आरोखि दा ओंखायनो जे जोंहा नैबे रुफाथि मायथाइ फोरबो फालिनायनि गेजेरजों खालि जों रंजानाय मोसानायखौल' लायाखै बेवहाय जों समाज फोसाबनाय आरो समाजारि जिथु खौसेथि जोंनि बे औगुरि बालाबारिनि आरो बे खाथि खालानि ओनसोलखौ लाना जों जाहाथे खौसेथि लाखिनो हायो जों बेखौ साननाय जादों दा दिनै बेखौनो नोजोर बोनानै बे रुफाथि मायथाइनि गिबि खुंथायखौ आंनि आखाइजोंनो गायसननाय जाबाय आसा खालामदों जे नैबे ओनसोलनि लोगोसे जायफोरखौ हांख्रायगोन जोंहा बानजाय आफादनि बिथांमोना एसे सिगाङाव बुंलांबाय जे गोबां आलासि बिथांमोनखौ लिंनाय जादों हांख्रायनाय जादों दा बिथांमोना थारैनो फैगोन आरो लोगोसे बादायगिरि मोसागिरि बिथांमोनाबो फैगोन आरो जेबो गिनांगौ गैया जेबो असुबिदायाव गोग्लैनाय नङा बेवहाय थानाय जानाय उन्दुनाय बायसोक्ता गासिबो जोंहा बेवहाय माने सुबिदाखौ खालामजोबनाय जागोन ओंखायनो जायफोरखौ हांख्रायनाय जादों बिथांमोनखौ जों फैनानै बाहागो लाफैनायजों लोगोसे रायजो राजाफोरखौबो फैनो थाखाय आङो आंनिफ्राय खावलायनाय थाबाय आं बारा बुंला बेखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय